नायगिरि आंनि आंगो लोगोफोर माबोरै दङ? आं आसा खालामदों मिजिंथिदों आंनि उर्ला पुतला चेनेलनि साफ्रोम फेमिलिफोराबो गासैबो मोजाङैनो दङ होननानै। लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ गसाइनि अननायाव। मोनसे जोबोर दुखुनांथाव बाथ्रा लोगोफोर, मैयानि दिनाव जानानै थांनाय मोनसे जाथाय। दैलां बोथोरखौ जोंहा गिनो गोनांसो। मानो होनोब्ला लोगोफोर, जोंहा बे दैलां बोथोराव अखा खोरोमनायनिबो सिमा गैया, बार बारनायनिबो सिमा गैया, अखा हानायनिबो सिमा गैया। ओरैबायदि गिनो गोनां, जेब्लायबो जोङो एसे साबधानाव थानो गोनां बोथोर बायदि। आं बे बाथ्राखौ मानो बुंदों होनोब्ला लोगो गाज्रि दामोन, टाइम पास होनानै दासान। मैया जेब्ला बेलासिनि 6:30 जादों, बे समाव हरखाबैनो जोबोर बार, अखा आरो सारअन्थाइ फैदों। बे सारअन्थाइजोंनो जोंनि खाथियावनो थानाय मोनसे कार्बि बस्ति होननाय मोनसे जायगा दङ। बे कार्बि बस्तियाव सानै मानसि हौवा मानसिखौ गावथारबाय। जोबोर दुखुनांथाव, हरखाबैसो। जोंनिथिं दा कारेन्ट होननायानो गैया, ओरैबायदि खस्थ' जानानै दङ लोगोफोर बिनिखायनो बुङो मानसिनि जिउआ थास'लाय बायदि, बबे समाव मा जायो। बिनिखायनो आं बुंदों, जायफोरा नायदों अन्नानै खोनासं आरो अन्नानै एसे गावखौनो साबधानाव था। अखा हायोब्ला आरो सारअन्थाइफोर गावोब्ला अन्नानै रावबो बाहेरायाव ओंखारलाबायनो नाङा, बिथिं थांलाबायनो नाङा। आरो अखा गारसान्दि आरो सारअन्थाइ गावनाया गारसान्दि जेन जोङो गाव गावनि मबाइलखौ दसे सम सुइच अफ खालामनानै दोनो। मबाइल अन खालामनानै दोननाया देरसिन बाथ्रा नङा लोगोफोर, जों गाव गावनि जिउखौ बासायनायासो देरसिन बाथ्रा। बेनिखायनो जाहाथे जोङो बेफोरबायदि गिलु बालु समयसानिफ्राय जों गावखौनो साबधानाव लाखिनो हायो। लोगोफोर, जोबोर दुखुनि बाथ्रा, मैया सानै हौवा मानसिनि जिउआ थास'लाय बायदि नायगार सारअन्थाइ गावनायजों थैबाय। बेनिखायनो जाहाथे जोङो फैबाय थानाय समफोराव रावबो बिदि दाजाथों, जोङो एसे साबधान थानि। लोगोफोर, बेखौनो मिन्थिहोबाय। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो नायलांदो। दावखाय, नों जोमैखौ नुदों नामा बहाबाफोर? गैया, आं नुवाखै। दे बिदिब्ला खोनासंलाय आदा लम्बार, जाफुङा माबोरै दं? दावखा, जाफुङा मोजाङैनो दङ। माखासे खोथा सोंबावनो सानदोंमोन जाफुंनि, थांबायसो। ओइ जाबायलि, जों बे साननैसो रावनि न'आवबो थांथाराखैना, गामियावनो ओंखारनाय जायाखै। सोर मा जादों, सोर मा जाया, सोर मा खालामदों, सोर मा मावदों, जेबोखौनो खबर मोनाखै। बिनिखायनो बे साननैसो रावखौबो रायखोमानोनो मोनाखै। एबारनिफ्राय गामियाव ओंखारनो नांसिगोनहाय। रायखोमानो मोनैया बिराद गोबाव जाबाय सोरखौबा। गोबाव जाबाय दा, गामियाव एसे एरसन एरब्रब थानो नांगौहाय, होमबासो मोजां नाङो। बांद्राय सिरिबा जेबो खबर मोनथारा। गामिखौ एसे गरम खालामना दोनबाय थानो नांगौ। औ, जोंहा सोरहानावबा थांनोसै। जायनि न'आवनो मोसौ गाय दङ बिसोरनि न'आवसो थांगोनहाय, गाइखेर साहा मोनलोंनायनि। बा जाबेलिफोरा सोरनि न'आव मा मोनजागोन बेखौल' सानथारो नामा? मा खबरहाय आदा लम्बार? लावगि आरो जाबायलि, नोंसोरो जोमैखौ नुदों नामा? हाब, गावनि हिनजावखौसो नेना थानाय बायदि सोंगोरबाय। हाय, मिथिया जों रावनिबो हिनजावखौ जों नुवाखै। सोंनाय आन्थाखौनो एथ'ग्रा बेबायदि खोथा बुंनांगौ आरो? नुदों नामा होननानैसो सोंदों दा आङो। नुवाखैबा नुवाखै आरो मोजाङै बुं, एफादि बुंलायनो नांगौ आरो? मा जालायखो, हिनजावालाय मा खारलायबावबाय नामा? हिनजावा एसे महर मुस्रि मोजां नालाय, एसे न'आव गैयाब्लानो सोरजोंबा खारबाय सानो नागिरबाय थायोदांहाय बियो। दाच्छाला, नोंसोरहा आरो बुंनो जेबो खोथा गैया नामा? मानसिया मा जादों मा थादों नोंसोरा सब समाय थेमालि। मा समाव मानसिजों माबायदि खोथा रायलायनांगौ बेखौ एसे सोलों। सब समाय फेस्ला। बाला, हौवाया आखलानो मोजां नंखायाहाय, बिनिखायनो हिनजावबो खारजाबाय थायो बिनि। ओइ, मिजिं बिमायाबो दा मानि ओंखारथाराखैहाय। थौ मिजिं बिमाखौ एसे खबर लाहैनो। आंबो बिसानाव थांनो होनना सानखादोंमोन। ओमफ्राय बिहामजो, जोंनियालाय मानो फैखो आरो माला थांफिनगोन बेलाय? साननैसो थानानै थांगोनदां। ओइ बिहामजो, मोनथिखाथारो नोङो जोमैया माबायदि। बे मानसिखौ नों मानो न'आव सोनानै दोनबाय थादों हो? थाखा फैसाफोरखौ आं ओरैनो दोनलाबायो, मालाबा गान्दु सिंफोराव, मालाबा ओरैनो टेबोलफोराव दोनफ्लांलाबायो, मिथिखायो बेखौ खावो होननानै। होमबाबो नों बेखौ मानो न' सिङाव दोनफैबाय थादों? थाब थुन बेखौ बारा लाखिबाय थानो नाङा। हायै, न'खराव माबा मोनसे समस्या जादोंनो, न'खराव थानो हायैखायनोसो फैथ'दों दा। थाथ'थों। आरो मानसिया सानसे खावदों होनब्लाथाय सानफ्रोमबो खावबाय थागोन बेथ' नङाना। गोदो खावोमोन, दा बे खावाबोथ' जानो हागौना। फोथायनानै दोनबाय था। जोबोर मोजां आखलनि मानसिखायनोसो हरनि न'निफ्राय मानबा होखारजादों। राहा लामा गोमानाय मानसिखौ दसे सम आश्रय होदों, मानसिया न'आव दंफैयो। बेफोरबायदि बुंबाय थाब्ला बे खोनाब्ला मा साननांगौ? दे सिरि थादो नङाहाय बिहामजो, न'खरनि मुङै माबा मोनसे जानोबा मोनथिखादोंसो मोनगोन। नोंबो बारा खुगा सिनो नाङा। न'खराव जेसेबां दङ गासिबो आंसो आरजिजोबनाय। खावब्लाबो आंनि बुस्थुखौसो खावगोन। नोंहा बेयाव मोदोम नांजानो जेबो दरखार गैया। न'आवल' माबा मोनसे गोमाथोंना। मा जादों मादै? मा जादोंसो होनदों नोङो? न'आवलाय माथो दाय मावलाया? न'खरनिफ्राय होखारजालायनो? खोनासंहाय जोमै, थाब थांदो न'आव। जोंहानि न' बारा थाबाय थानो नाङा। आं नोंनि आखलखौ एसेबो मोजां मोनथारा।
जेरावनो जायगा होदों जेरावनो थादों जेरावनो जादों बेयावनो खिनानै गालांग्रा मानसिसो नोङो आरोबा दाबा मा नोजोर होनानै दङ जोंनि न'खरनि बुस्थुफोरखौ खावनो आयु मादै आं नोंसानि न'खराव दङब्लाबो आं बेफोरबायदि जेबो सानथाराखै नोंनि गोसोखौ मोदायाबो हमनो हाया ओइ मिजिं बिमा दङना गैया मानसियालाय माथो न' सिंनिफ्रायनो ओंखारथारला ओइ माथो जोमै नों बेयावसो दङ औ आं बेयावसो दं ओमफ्राय मामोन नोंलाय सोरजों दङ हारसिंसो दङ ना सोरबा हौवाखौ लानानै दङ मा सोंलाबायनाय जाखो बेलाय आंलाय सोर हौवाजों थानांगौ जाखो आं हारसिंसो दङ माथो दानि अलंबारखौ लोगो मोन्दोंमोन जों माथो नोंखौ हौवा गोदान लाना दङ सोनानै बुंदों औ नंगौथ' बुंदोंथ' आरो जोमाया हौवा गोदान लानानै खारबाय होननानैहाय बेसे हारला आवहा हिनजाव लागोनखायनो आंखौ बरनाम होग्रोदों आरोना बियो गुन्दाया साला नोंखौ हौवा लानानै खारबाय होननानै नोंसोरनो सोर बुंबारा मोजाङै बुंलाय नोंनि हौवा अलबारानोथ' बुंदों बुंमारदोंना बुंदोंहाय बुंदों खोनासं उनाव जुदि खोथाया सोलायोब्ला नंमारगौहाय नंमारगौ ओइ मिजिं बिमा दङना गैया जाखोहाय बे मानसियालाय लासिं बासिं आंखौ माने एथ'ग्राब गाज्रि रेकर्ड होखो दिनै आं माबायदि अबस्थायाव दङ बेखौथ' रावबो मिथियाखै आंखौ बरनामसो होदों दिनै सासे सानै बुंजेनबायानो नंखाय बाथ्राफोरखौनो आरो बेसेबां दिन आं थाबावगोन आरो बेसेबां दिन सोर बेसेबां आंखौ बुंबावगोन लाजि फोनांबावगोन ददे आंखौ लाबोदोंना ददेजों रायलायनानैनो ओंखारलांफिनोसै आं जेराव आं थानायखौ ददे बिखुनजोआबो दुखु मोनदोंब्ला आं आरो मानो थाबावनो बेयावलाय जोमै नों बेयावसो दंफैयो नों बिसोरहानावसो दंफैयो आंथ' नोंखौ गोबां जायगायावनो नागिरबाय मानो नागिरबोनांगौ आंखौ मानसिफोरनि सिगां आंखौ फानथिंनानैबो थोआखै नोंहा दाबो मा मोनखो नोङो हो मा मोनखो आंखौ दे मानसिफोरनि सिगाङाव एथ'ग्राब नंखाय बाखाय खोथाफोरखौ बुंनानै आंखौ बरनाम खालामनो मा मोनखो नोङो जोमै नों मा खोथा बुंदों सिरिथा आंनि मुंखौ नोंनि खुगायावनो दालाबोसै नोंथ' सासे रायख'सो आंखौ रुवाथि बाहायना जानानैबो अहानाय मोनासै आं नोंनि न'खरनिफ्राय ओंखारबोबाय दा आंखौ नंखाय बाखाय खोथाखौ मालायफोरनि सिगाङाव रायखोमानानै मा मोनखो आरो दाबो आंखौ होसोबोबावबाय नोङो आया जोमै मा बुंलाबायदों आं बुंदों नों सिरिथा नोंसोरजों आरो बेसेबां नासय जाबावनो हाला आङो सहायनो हाला थानो हाला आङो नोंसोरनि बेफोरबायदि अयथासारखौ बिनिखायनो आङो हारसिं फैबाय आं उदांस्रि नागिरनानै फैबाय थोजासे होखाबाय नोङो आरो जेबो दाहोसै दिनैनिफ्राय आंनि लामायाव आंखौ हारसिं दावबायनो होदो बेयाव नोंनि मददनि गोनांथि गैला थां नोंनि नोम्मानि खोथा लानानै नोङो बिराद आंखौ नासयनो हादोंमोना नोंनि नोम्माजोंनो संसार जाहैथां बुजिग्रा हौवा नङा नोङो मुर्ख हौवासो संहार खालामग्रा हौवासो नोङो खोनासं आंनि फिसाजोआ दुबाइयाव लोगोफोरजों बेरायनो थांदों बिनो आं फनबो हराखै आरो आं बेखौबो मिथिहोहरा जे आं नोंसोरनिफ्राय अराय समनि थाखाय गोजान जाबाय नायनि नोंसोर बिमा फिसाला बेसेबां गियानि बेसेबां सैथो लामाजों सोलिग्रा आंनि फिसाजोआ फैयोब्ला आंनि फिसाजोखौ सैथो लामाजों आगान सुरहो नोंसोरो लाखि आंनि फिसाजोखौ आंनि अनगा नों हायो ना हाया लाखि लास्ट खनसे बाथ्राबाव नोंनिसिम नोंनिफ्राय आङो जेब्ला नोंनि न'खरनिफ्राय गोजान जाबोदों बै समनिफ्रायनो नोंनि गोरबोनिफ्रायबो गोजान जानानै फैबाय दा आं हारसिं थागोन आरो आंखौ नागिरनो दरखार गैलिया जोमै आया सोर मा खोथा बुंनानै होखो बिनो आंथ' बिनि सोमोन्दै रावनि सिगाङावबो जेबोखौनो बुङाखै सोर खोथा एरनानै होखो दिनै जोमैखौ अनसायफिननो थाखायसो आङो नागिर होसोबोदोंमोन आं मोनफैयै सिगाङावनो बिनो सोर बायदि खोथा थुनानै होखो ए अलंबार नोंलाय बोरैथो सफैखो आरो जोमैखौ जोंनियाव दं होननानैलाय बोरै मिथिखो नोंलाय सोर खोन्थाखो नोंनोलाय ददे रावबो खोन्थायाखै आं नागिर फैदों ददे जोमै आंखौ जोबोर रागा जोंदों रागा जोङाबालाय नोंसोरबायदि हौवाखौ सोरबायदि हौवाखौथ' रागा जोंनांगौ जाखो मा ददे नोङो आंनि सोमोन्दै बिनि सिगाङाव माबाफोर गाज्रि बाथ्रा एरनानै होदों नामा थैनो थांनायनिफ्राय बासायनासो लानानै फैदों आंलाय मा खोथा थुना होनांगौ जाखो थै आं बेफोरबायदि खोथा एरला एरलि हिनजाव नङाहाय माथो जादों ओमफ्राय ने जोमै न'खराव एसे दावराव दावसि जादोंमोन नोंसानि न'खराव दावराव दावसियानो जोबनो थाङा नामा औ एसे दावराव दावसि जादोंमोन नाथाय जोमैया दिनै आंखौ फंसेबो बुंनो होलायै आंखौ जाबायदि रायबाय बियो सोरबा बिनो माबा मोनसे खोथा थुनानै होदों सोरसो मिथिगौ मा जायो मा थायो ओमफ्राय बहा थांखो मानसियालाय बिथिं ओंखारलांबाय बियो आंनि सिगाङावबो बुंखादों बियो आरो माब्लाबाबो नोंनि जिउआव थांफिननाय नंला आरो बियो नोंसोरनि न'खराव माब्लाबाबो थांलानो आंनि सिगाङाव बुंदों ददे मिसारि जोमैनि बाथ्राखौनो सैथो होननानै दा सान बिलाय आरो बिनि खुगाफोराव बेफोरबायदिया सालाय बिजौआवनो थाखायो निसा बियो बहालाय थांनांगौ जाखो आंनि अनगालाय नोंसोरसो मिथिगौ दा बहा थांखो एबा नोंहा जुदि अननाय दङब्लालाय थां नागिरलां दाखालि दैयाव बाज्रुमनासो थैनो नागिरदोंमोन आंसो ग्रोब मोनहैनायखायसो बोरैबा थैहैनोबो हागौ मिथिखा थैबा हले केसा नोंनि जागोन
जोमैनो सोर खोथा थुनानै होखो एबा मा खोथा थुनानै होखो? जोंहानि न'आव जाबायलिजों लावगिसो फैदोंमोन ना बिसोरसो माबा मोनसे खोथा थुना होलायबाय? बिसोरनो जाखागोन बे माबा माबि खोथा थुना होनाया। फैलायबाय बिसोरखौ फैजानोनो बायो आं। फैबाय नालाय दा जोंनि न'खरखौबो गरम खालामना होलायसिगोन। जोंनि न'खरखौबो बिसोरनो दावराव खालामना होयो। र' खोनासंखोमाहैनि आं मा रायलायो बिसोरो। गोदो बेफोरबायदिनो खोथा थुयै होनानै बुनो होसोजानाय आंजों बे खोथाखौ बावबायदां। बेखौनो लुबैफिनबावदों बिसोरो। र' सानसे आरो बिसोरखौ ओरैबायदि होसोगोन आङो।